दिनैनिफ्राय बिटिसिनि साननैनि हाबाफारिजों बिटिसि आयेन आफादनि जथुम। 1 आरो 3 डिसेम्बराव साननैनि हाबाफारिजों खुंजागोन बिटिसि आयेन आफादनि जथुमा। आयेन आफाद जथुमखौ नोजोर बोनानै क'क्राझाराव गोख्रों रैखाथिनि राहा। साननैनि हाबाफारिजों खुंजानो गोनां बे जथुमनि दिनै गिबि सानाव बिटिसि आयेन आफादनि लोगो बुंथिगिरि थिसनगोन। लोगोसे बिटिसिनि मोन 40 बिफानफोरनि मावखान्थिफोरनि सायाव सावरायगोन होननानै मिन्थिनो मोननाय जादों। दिनै बिटिसि आयेन आफाद जथुमा जोबनायनि उनाव बेलासि समाव आसामनि केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा आरो रांखान्थि मन्त्रि अजन्ता नियगमोनजों बिटिसिनि मोन 40 बिफानफोरनि खामानि मावनाय थासारि आरो साख्रि थिसनथाय बायदि आयदाफोरनि सायाव नायसं मेल जथुमगोनखौ मिन्थिनो मोननाय जादों। मख'नाय जायोदि दिनैनि बिटिसि आयेन आफाद जथुमखौ नोजोर होनानै क'क्राझार सहराव रैखाथिनि राहाखौ गोख्रों खालामनाय नुनो मोन्दों। बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलियाव हाबनायनि सिगां सिग्रोमनाय आरो गनायथि लायै रावबो सुबुंफोरखौ गेट सिङाव हाबनो होआखै रैखाथि सान्थ्रिफोरा। बेराफारसे बेरेखा दोलोनिफ्राय एमएलए दावबायसा बर', विल्सन हास्ता, मन्टु बर' बिथांमोनखौ दिनैनि जथुमाव बाहागो लानो फैनायखौ नुनो मोननाय जादों।